दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों जोबनायाव नायनानै लानो हागोन। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। नैबे आंनि MF बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। नैबे भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मेगननि इसाराजों। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। नैबे भिडिअनि कास्ट महरै दङ अभिनम आरो सनजिला। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिमल आरो जुइ प्रिति। लोगोफोर नैबे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सन करिय'ग्राफियानो जादों बिजय। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालां। बे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि बिलिफां बर' भिडिअग्राफि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानैबो नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअखौ थाबनो लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोना आंनि गोदान भिडिअनि आपडेटखौ थाब नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै लाखि। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।